Hello friends. नै मस्ला मस्लि एवबाय लोगोनि रुमाव बरियानो एकदम नोंसिनो ब्लग बायदि खिन्थागोन आं पियास माबा माबि जेनेबा मस्ला मस्लि एवना लाबाय नै बानलुखौ देला देलि गैला जोंनिया देनजारसो दा अरना जानोसै आं एवखांखाबाय बेनि उनाव नै बिलाहिथु इदिनो होयोना मायो ओइ रान्दिनफोरासो मिथिगोलै जोंथ' रान्दिन नङा संना जालाबायनोसै नैबे जानो थाखाय माने गोरान एवबाय बेनिफ्राय नैयो ना गोथां आरो एवफ्रामनाय आरो बेखौ नैयो ओंख्रियाव होसिगोन बरिया ना जानो बरिया जागोन ना फ्रेन्ड्स नै फ्रेन्ड्स होनबाबो मा इंलिसल' मारि होनगोन दा लोगोफोर आं हले नोंसोरखौ माबोरै साबसक्राइबार खालामनो हानायनि थाखाय मा होनो हाबावनो नोंथांमोननि मददावनो आंहा 1K साबसक्राइबार जाबाय मेआव खुलिदोंमोन आं बे चेनेलखौ मे जुन जुलाइ आगष्ट मेनि 27आव खुलिदोंमोन मास मोनथाम जाद्रायाखै 1K जाबाय एकदम फुरथियानो आंना मायाव थागोन मायाव मागोन मोनदों बेनिफ्राय आं सानदों नोंथांमोननोथ' गासैनोबो जेबो मदद होनो हाया इयुनाव आं मा मदद होनो हागोन नाजालांबाय थानोसै नोंथांमोननि नाजानाय जेनेबा नोंथांनि मददाव बेनो आंनि नाजानाय बारा बुंनायनि हुदाबो गैया आंना माबा माबि बखिफ्लांलायलाङो एकदम लाइभ भिडिअ बानायो नालाय आं बारा इडिटफोरखौ बानाया भइसफोरखौ उनाव सोफिननायबो आं बारा बानायनो नागिरा माने डाइरेक्ट लाइभ बुंगोन लाइभ आंना जाखायो आरो नुदोंना र' हेलौ गरमबाय गोलोमबाय रुमानो फिसाथारना नै ओमफ्राय नै गेजेर उन्दुग्रा रुम ओरैजाय आङो नेक्स्टआव कमेन्ट फरायनाय